खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बरायनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय, दिनै जोङो ओरैनो टेक्सियावहाय गिदिंगोन, बहा बहा थांनाय जायो मुम्बाइआवहाय। आरो नोंथांमोना टाइटेल, थामनेलखौ नायनानै मिथिखाबाय आं माखौ दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दं, फैलांबाय थादों ना मा होनो? थुदो, बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनैहाय जों थांगोन हाजि आलि दारगा होननाय जायगायावहाय। बे आंनि लोगोआथ' मुस्लिम, नोंथांमोना जाय मिथिनायाथ' मिथिखागोन, मिथियैनो खोन्थाना होबाय आङो। ओमफ्राय बे बुंबायखि मुम्बाइयावहाय फैबाबो आङो दारगायावहाय थाङाखै, हाजि आलियावहाय, थुदो सानैबो थांनोसै। ओमफ्राय आंबो एक्साइटेड जाबाय, मानो होनना बुंबा आङो बिदि इस्लाम धोरोमनि बिदि जायगायाव थांफेराखै। स' दिनै आंनि फार्स्ट टाइम आरो बियो। दायो जोङो आम्बानिनि न'खौ मोनसिगोन आरोना। नोंथांमोननो दिन्थिनोसै आं माबोरैहाय, नायबानो जाबाय। एसेल' नुहुरगोन आरो फुरा ट्राफिक, फुरा सान्दुं गोसा जाजोबदों। बेयावहाय बे न'खौ बारबानो मोनगोन। एसेसो नुजादों। বিয়াটো ভাগত কিবা সংগীত নাইট হৈ আছে তো ইহঁতৰ হৈ গ'ল নেকি যোৱাকালি। नै बेनो बेनो। नै बेनो जाहैबाय आम्बानिनि न'आ। जेसेबां हायो नोंथांमोननो आङो दिन्थिनो नाजाबाय मुकेश आम्बानिनि न'खौहाय। ओमफ्रायहाय मालदार जानायमोनबाथ' मुकेश आम्बानिया इनभाइट खालामगौमोन फिसालानि हाबायावहाय। नाथाय मा खालामनो, भिखारि नोंथांमोननि गेमस्रि दैमारिया भिखारि, बेनि थाखायनो लिंजायाखै। आयै, फैसा थाबा मा जायो मा जायाना। मुकेश आम्बानिया दा लेंहरबायमोन ना। मानसिफ्रा जे बुङोना, फैसाजों माबाखौ खुसिखौ बायनो हाया, बायनो हाया होनना बुङो, नुवाखै? फैसा थानायमोनबा दा खुसि जाबायमोन ना आङो, बिसिनि संगित पार्टियावहाय, हालदि सेरेमनियावहाय मोसाहैगौमोन, जाहैगौमोन गोथाव गोथावनो। नुबाय दा माबायदि मोजांथार ना न'आ? एसेल' नुहुरो। नया वाला दे दो थोड़ा, अच्छा वाला। আনবা গেছি ৰ'বা। स' लोगोफोर, बेयावहाय थांनायावहाय जोङो खर'खौ खोबनानै थांनांगौ नालाय, बेनि थाखायनो बे चुरनि बायदिखौहाय लाबाय। ओमफ्राय नै बिबार होनोबा बिबारबो होजायो। ओमफ्राय जोङो नैबे फालिखौहाय लानोसै, फालि ना मा होनो, बेयावहाय होनो थाखाय जे बिसोरनि मुस्लिमनि इस्लाम धर्मआवहाय होयोना बेखौहाय। লৈ লোৱা, তোমাৰ ড্ৰেছেদি মেটচিং কৰিছে পুৰা। आप तो कलर बैठ गया। कलर और मेरा वाला अच्छा लगे नहीं दिया आपने। हम बड़ी मुश्किल से मांग के लाए हैं। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो। हाँ, दे दो। जाना जाना 100 रुपये दे देना। हाँ, ठीक। इतना बुरा आदमी नहीं देखा मैंने। গৈ আছোঁ আমি এতিয়া। পূৰা গৰম ভাই, বহুত গৰম আৰু ৰ'দ দিছে কিবা। কিবা কিবা দেখিছোঁ। ইণ্ডোনেছিয়ান মুছলিম, ইণ্ডোনেছিয়ান মুছলিম ন থাকেতো, কিবা থাকে। গোটেই লৈ ল'লোঁ বস্তু, এতিয়া গৈ আছোঁ। চাদৰ তাদৰ লৈ। नै थांगासिनो थांगासिनो हाजि आलियावहाय दङ बेयो मस्जिदा। ओमफ्राय नैबे बिदि बिथिंबो दै, बिथिंबो दै, दै एसे गेजेरावहाय आरो थाबायलांनांगौ दै, दैनि गेजेरजों बै नुहुरनायानो मस्जिदा। ओमफ्राय बेयावहाय मा होनो, दुवा बियो। बेखौनो मोनोनो आरोना। ओमफ्राय आङो दिनैहाय फार्स्ट टाइम बिदि इस्लाम धर्मनि बिदि मस्जिदावहाय, मुसलमानफोरनि मस्जिदावहाय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों। ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो होनगोन जे नों सासे हिन्दु जानानै मस्जिदाव थांदों। बे आंल' नङा, गोबां हिन्दु मानसिफोरखौ लोगो मोनदों आङो। ओमफ्राय आरो आंनि थाखाय आङो मस्जिदानो जा, मन्दिरानो जा बा गिर्जायानो जा, आं गासिखौबो समान नोजोरजों नायो आरोना। फुजिनाया आं हिन्दुनिखौ फुजियो, खिन्थु आङो बिसोरनि रिलिजनखौबो रेसपेक्ट खालामो, जेबो आं बिदि गाज्रि साना। ओमफ्राय नोंथांमोना बुंनो हागौ, नोंसो थांदो मस्जिदाव, नोंनि लोगोआ थाङो नामा? नोंनि बे आंनि लोगोआ मुस्लिम नालाय, ओमफ्राय बे नोंनि लोगो मुस्लिमा मन्दिर थाङो नामा? औ थाङो, बेबो थाङो मन्दिरावहाय, बेबो गासिखौबो मानियो, आंबो बिदिनो आरोना। आंना मानिनाया हिन्दुखौ मानियो, खिन्थु आं थाङो आरोना, जेबो साना। थाङो माने एबारसो फार्स्ट टाइम थांदों, खिन्थु बिराद मोजां मोनबाय, गोसोखौ स्रां मोनबाय। जा बिनांगौ बिबोबाय, इसोरनि नाम लानानैनो बेयावहाय बिबोबाय। फैबाय जोङो। नै फैनाय लामाया बेलेग साइडथिं नालाय, ओमफ्राय बेयावहाय गोबां रोखोमनि जुवेलारि बा बेग, शुस बिदि फाननाय दखानफोर दङ आरोना। नै दायो जोङो मुम्बाइ एयारपर्टआवहाय सफैबाय, थांफिननोसै आरो। सासेयाबो बिराद लोमजाबाय नालाय, ओमफ्राय जों दायो थांफिनसै। नेगासिनो दायो 3 आवार्सनि उनावनो न'आव सहैसिगोन। स' आङो बिराद न'नि ओंखाम जानो लुगैबाय, अमा बेदर जानो लुगैदो, लोदोदो जाबाबाबो। ओमफ्राय बेनिफ्राय आङो मोजाङै डाइट खालामसै अमा बेदर जानानै न'आव थांनानैहाय। बेवहाय दावराव दावसि जासोदों, माने जोंना बेलेग मोनसे गेटआवसोमोन ना, 28 गेटआवमोन, ओमफ्राय दा 27आव लांनो नागिरबाय, बेनि थाखायनो एसे दावराव जादों। नै फैफिनबाय, दायो सहैसिगोनानो गुवाहाटि 4 आवार्सनि उनावहाय। आङो नै आंखौ लावदुमा लांफैदोंमोन आरोना, ओमफ्राय आं जा उखैबाय, सानसे जेबो जायाखैमोन, बेनि थाखायनो निरुज धाबायावहाय बिराद गोथाव नै मटन टावा मसाला मोनजायो आरोना, बेखौहाय नानबो लाबाय, जागासिनो दायो। स' thank you स' माच, गोजांनि भिडिअ फोजोबजासिनो। लाभ इउ, बाय बाय।